बेखायनो माने बिनि देहा मोदोमखौ नायबानो जाबाय माने हांखो बुबेन गुन्दा बियो आंखौ मा भिडिअ बानायदों आंखौ बियो देहा सोलेर फानना जाग्रा अनजालि नामा बे सासे गोदान ओंखारदों होनना बियो आंखौ एकदम हिनजावफ्रा जमा जमा थांनानै हो लांगा दख'ना ना मा होनो बिजों जोख्लोबहैदों आं मोनैनि हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना ससे इन्ट्र' भिडिअ बेजों लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मोनसेयाव भिडिअ लानानै फैलायखो नोंथांमोननि गेजेराव स' लोगोफोर नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायगोन अब्ला माने निस्सय बुजिगोन स' लोगोफोर जिथुनाखि बबेन आली नङा होमबा मालिकुम सालाम होनलायलायो बिथाङा माने बियो जाहैबाय सासे अनजालि दैमारि होननाय माबाखौहाय आइजो बिखौहाय ओरैबायदि माने गाज्रि रावजों बुंदों आरोना दा बेवहाय देहा फानग्रा माबा माबि बेफोरबायदि एकदम नाना रोखोम गाज्रि गाज्रि होनना बुंदों ओमफ्राय बैखौहाय अनजालि दैमारियाबो माने बिथांखौहाय आखायाव एक्सन लागोन बा एक्सन लागोन केस होगोन बैफोरबायदि होननानैबो बुंदों स' लोगोफोर नोंथांमोना बबेन आली बिथाङा मा बुंदोंमोन नोंथांमोना बेखौ नायनानै ला मानो अनजालि दैमारिना अनजालि पाजारिनो बिबो मानसिया बेखायनो माने बिनि देहा मोदोमखौ नायबानो जाबाय माने हांखो जोबलांनाय बिनाव खोमा बेपारिना बेपारि लोगो मोनलायलायनायखायनो माने आंखौ जावदो माने स' लोगोफोर नोंथांमोना बबेन आली बिथांखौहाय बिथाङा मा बुंदोंमोन बेखौथ' नुखाबाय नोंथांमोना नङा होमबा आरो बेजों लोगोसे माने बबेन आलीया ओरैबायदि माने गाज्रि राव बुंदों आरो बिथांनि भिडिअआवहाय गोबां गाज्रि बुंनायबो दंबावो आरोखि आरो बेजों लोगोसे जोंहा अनजालि दैमारिया भिडिअ बानायनानै दैमारि ना मा दैमारियानोखा ओमफ्रायहाय बिथाङा मा बुंखो ना दिनैहाय दिनाव एक्सन लागोन मागोन होननानै बुंखाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायबाय बबेन आली गुन्दा होननानैबो बिथाङाबो बुंदों नोंथांमोना भिडिअखौहाय नायो प्रमान होनो हायाबा हले नोङो आं सोरजों लेनदेन सोरजों मा दं सोरजों देहा फानदों बहाय आंनो प्रमान नांगौ होनखायो आङो प्रमान नांगौ नङाबा हले आं बेलेग एक्सन लानाय जागोन ना बुबेन गुन्दा बियो आंखौ मा भिडिअ बानायदों आंखौ बियो देहा सोलेर फानना जाग्रा अनजालि नामा बे सासे ओंखारदों होनना बियो आंखौ भिडिअ बानायदोंना बियो गुन्दा बुबेन आंखौ नों सोरजों बेबायदि आरो देहा सोलेर फानना जानाय आंखौ मा बहा नुदों नोङो आं होनखायो आंनो नों आंखौ बिदि भिडिअ बानायदों जागोनखायो आङो मिथिबाय आरो आंखौ नों बहा सोरजों देहा सोलेर फानना जादों होनदाना आंखौ ना देहा सोलेर फानना जाग्रा होनना बुंदोंना नोङो आंनो प्रमान नांगौ होनखायो आंनो प्रमान नांगौ मिथिबाय आंनो प्रमान होनो हायाबा हले खिन्थु आं नोंखौ नागारा होनखायो आं साला गुन्दा नों सासे बर'नि फिसा जानाय नोंथांमोना भिडिअखौहाय नायदोंब्ला नुखाबाय दिनै अनजालि दैमारि सासे आइजोआ दिनै जोबोद दुखु मोनदों बैफोरबायदि राव बुंनायखाय दिनै बियो जाहैबाय गावनि हिन्जावखौ एक्स हिन्जावखौबो गाज्रि बुंनो थोआ गाज्रि रायनो थोआ गाज्रि बायदिसिना बुंनो थोआ आरो बेजों लोगोसे मालाय हिन्जावखौबो बैफोरबायदि गाज्रि माने राव बुंदों आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना बै बबेन आलीखौ मा सानो बिनि खुगाया ओरैबायदि माने लेथ्रा माने लागाम गैया होदोलै बेखौ होदो एकदम ज' हिन्जावफोरा बा आइजोफोरा थांनानैहाय ओरैबायदि मानजिदो बेखौ मथा मथि कारेन्ट खुन्थाफ्राव एकदम खाथाबनानै दोखो ओरैबायदि दोखो मानजिनांगौ बेखौ एकदम आइजोफ्रा एकदम बेखौहाय नायनानै थाथारनांला ओरैबायदि माने दोखो हैदो एकदम कारेन्ट खुन्था नांगौबा सर्ट खालाम बै जिनिसावबो माने कारेन्टआव सर्ट खालामनानै बेखौहाय दोखो होनांगौ आरोखि साला गावनि हिन्जावजों बियो गावनि हिन्जावखौहाय मा होनो मोजां भाषा राया बियो मोजां बुङा गावनि हिन्जावखौबो रायनो थोआ गावनि हिन्जावखौ बुंनो थोआ आरो दिनैनि दिनाव मालाय हिन्जावखौबो साला बैफोरबायदि बुंबावबाय आंथ' मालाबाबो जिबनावहाय बैफोरबायदि गुबुन हिन्जावफोरखौ बिदि जानला मोनला बुंफेराखै दाखालि थांनाय समाव माने आङो बैखौहाय जिनाखि थांनानै डाइरेक्टलि बुंखायाखैमोन बै बुंनायाबो आं माने खुदै मुजुनाय आरो दै लोगोफोर आङो बेखौहाय फिन रिपिट खालामनो गोसो गैया माने भिडिअ बानायनायाव बुंनोबो गोनां जायो आरोना
मानि थाखाय बुंदोंमोन आङो नोंथांमोननो क्लियारलि खोन्थाखाबाय आरो नोंथांमोना बै आंनि भिडिअआवहाय फार्स्ट आं बिथांमोनखौहाय मोजाङैसो बुजायदोंमोन दा बेवहाय बिथाङा माने आंखौहाय मुखिखौ गोसथोयो मायो बिदि बुंनायावसो आङो बैबायदि खुदै मुजुनानै नोंनि बेफोरबायदि खौ आङो लाया होननानै आङो बुंदोंमोन दा बेवहाय दुखु मोननानै आंजों एसे कन्ट्रभार्सि टाइप जानाय बायदि जादोंमोन नाथाय आंजों दायो माने बेजों मिलायबाय ओमफ्राय आङो बिथांनावबो निमाहा बिबाय बिथाङाबो आंखौ निमाहा होखाबाय आरोखि ओमफ्रायहाय आरो आङो मालाबाबो माने बिथांनि बागै भिडिअ लाबोनाय नंला होननानैबो आङो बुंखाबाय स' लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना मा सानो बे बबेन आलीनि खुगानि रावखौ खोनाबाय बिथाङा माने गोदोना सेल'बाव भिडिअ लानाया गावनि माने मोखांखौ देखायबावा ओरैबायदि डेन्जार आरो माने ससे ससे देखायो गावनि चेनेलावहाय दङ ओरैबायदि माने माबा साराय माबा मेजेम जाबायनो साराय गुदुङाव एवगोननो मागोननो ओरैबायदि गाज्रि गाज्रिबो बुंथारदों आरोखि साला नोंथांमोना मा सानो आरो कमेन्ट बुंदो कमेन्टआव खालामदो आंखौल' रायहरबा जाया दे खिन्थु आंखौल' रायहरबा जानाय नङा बैखौबो रायहरनांगोन ना नङा होमबा आरो गोबां मानसिया आंनावहाय कमेन्ट खालामो रायहरो बुंहरो थिग मोजां आं जेबो साना बा आंनि जिथुनाखि बिखुंनि मैलाखौहाय आंथ' नुवा नालाय नोंथांमोनासो नुगोन आंनि गोरोन्थिखौ नङा होमबा नै नोंथांमोना कमेन्टआव बुंहरनो हायो नोंनाबो गोरोन्थि जाबाय बा नोंनाबो मोजां जायाखिसै होननानै नोंथांमोना बुंहर जेबो नङा खिन्थु फंसे बाथ्रा दे रायजोफोर सोरबा सोरबा ओरैबायदि आंखौहाय बुङो माने गाज्रि गाज्रि लेंगुवेज वार्डस सोदोब लानानै नै बेफोरबायदि बुंनानै कमेन्ट हरो नङा होमबा दिनै नोंथांमोना गाज्रि बा गासिखौबो बुंनो थाङा आं सोरबा बायदिया गाज्रि लेंगुवेज सोदोब लानानै कमेन्ट हरो ना दे आं गाज्रि ना आं गाज्रि बा आंनि बुंनाया गाज्रि जादों थिगानो ना नाथाय नोंथाङा बैबायदि गाज्रि राव बुंहरनानै नोंथाङा गावखौलाय माथो मोजां सानखो बा नोंखौ गावखौ मा मोजां बुंनो सानखो ओरैबायदि माने रायलायजायाबा बुंजाया माने प्राइभेट पार्टखौ लानानैहाय कमेन्ट हरो हा आरो सोरबा बायदिया बुङो इउटुबनिफ्राय ओंखारदो ससियेल मिडियानिफ्राय ओंखारदो नोमा नोम्फानि नामा आङो दिनैनि दिनाव बिथांमोननि नामखौ मेनसन खालामा नङा होमबा गोनां जायोबा खालामनोबो हागौ ओरैबायदि माने प्राइभेट पार्ट बिमानि प्राइभेट पार्ट लानानैहाय कमेन्ट हरो हाब आंनि बिखुंनि मैलाखौहाय आं नुखाया नालाय नोंथांमोना मोजाङै बुंहरबाबोथ' जायोना नङा होमबा मोजाङै खोन्थाहर नोंना मोजां जायाखै बेफोरबायदि खुदै मुजुनाङामोन मानामोन बेफोरबायदि बुंहरबाबो आं जेबो साना खिन्थु बिमानि प्राइभेट पार्टखौ लानानैहाय बेबायदि कमेन्ट लिरहरनाया आंनिख्रुइ गाज्रिसिना नैबे कमेन्ट हरनायासो जाहैबाय आरोखि ओंखायनो माने साबधान नोंथाङा मालाबाबो बेफोरबायदि दासान बा दा खालाम आंनि अनगायै गुबुनखौबो दा खालामबाय आरो नोङो गुबुनखौहाय मा फोरोंनो नैफोरबायदि स' लोगोफोर नोंथांमोना बबेन आलीखौहाय मा सानो मा खालामनो सानो मा बुंनो सानो एकदम हिनजावफ्रा जमा थांनानै लांगा दख'ना ना मा होनो बिजों जोख्लोबहैदो आं मोनहैनो एकदम जोख्लोबनानै हां मोनलायलायै खालामना दोनहैदोलै अब्लासो माने बियो गुस्लायसिगोन बायदि मोनबाय आं लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामना खोन्थादो ओरैबायदि गाज्रि एकदम सोदोब बाहायबाय थाग्रा जाथारबाय बे मानसि सासेया